आलासि बिथांफोर मुंखौ गासैनिखौबो मिथिजोबाब्लाबो मानाव गेदेर जोंहा आदा गेवलां दैमारि बिथांनि आरो टीमनि इनभाइटेशनावनो जोङो नैबे अदला खासिबारि बयजोंबो मिथिसार जानाय बयजोंबो मिथिनायल' नङा अनसायजानाय नैबे मोनसे हिस्टोरिक गामिबो होनजायो जोंहा मानाव गेदेर बिआर नाब्ला सारनि थाखाय दा बेयाव जों लोगोसे आंजों नुजाफैनो हादों एक्स एनडिएफबि आदा अफ्रि दैमारि लोगोसे देरहासार इस्लारि इउटिउबार गोबाङा सिनायो खायफा सिनाया जानो हागौ आरो लोगोसे सोमदोन बरगयारि अलमस्ट हाफ टाइम थांबाय दा बेयाव मोननै टीमाव जों नुनो मोनदों एडेनबारिनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय कुन्दुरबिल गेलेनायखौ गोबां नायगिरिफ्रा आरो जोंनि गेजेराव थानाय आलासिफोराबो बाख्नायदों मोजां जादों जेबायदि गेलेदों दा बेनो जेब्ला मोननै पार्टिनि गेजेराव बा टीमनि गेजेराव गेमा जायो अब्ला जोङो मोनसेया जिखुनु जेनखानांगोन आरो मोनसेया देरहाखागोन जेननाय आरो देरहानाया थाखायो बेखायनो जायफ्रा जेनोब्लाबो गोसोखौ डाउन खालामनानै लानो नाङा आरो जायफ्रा देरहायो निश्चय मोजाङै नाजालांबाय थायोब्ला गोबां आजिखालि फुटबल बा जोलुरनि थ्रुयैबो जेरै जों एग्जाम्पल लानो हायो जोंनि गेजेराव जोंनि बिटिसिनिफ्रायनो दुर्गा बर' हरिचरन नार्जारिमोन बायदि आरो बिथांमोननिफ्रायबो साबसिन प्लेयार जोंनि गेजेराव ओंखारबावोब्ला गोबां जोंनि हारियाबो मुं मोनगोन आरो जों गोग्गानाय लाबोनो हायो जोंनि ओनसोलनि गामिनि बे जोंनि मोनसे एचिभमेन्ट बायदि जायो दा बेखायनो जाय गेलेगिरि बिथांमोन एसे प्रेक्टिस आरोबाव बादायलायनाय हिसाबै जाय गेलेदों गेलेनायाव जोङो मुखुबखौ नुनो मोनदों जोंहा देहायाबो फ्रात फ्रित थायो फुटबलनि थ्रुयै नायगिरिफ्राबो गोबां मोजां मोनदों दा बेबायदिनो गेलेलांबाय थागोन आरो जायफोर बिथां गेदेरमामोना जोंखौ लेंहरबाय बाव बरायबाय बिसोरनि थाखायबो हाजासे रोजा रोजा साबायखर अदला खासिबारिनि जोबनायाव फट' सेसन नानि मोनना जारु मोननोखाय ओरैनो जोंलाय बुजोंनि अदला खासिबारियावहाय दिनै फिन ना बेसेबांबा बोसोरनि उनावहाय हाबफैफिनबाय ओमफ्राय आरो फुटबल खेला होदोंमोन नालाय बावहाय ओमफ्राय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि अनजालु बि अनजालु ना बेखौ जों लोगो मोनदोंमोन बेयो थाबोबाय थानाया बे बाजैनि जों साहा फुदुंनाय लोङोमोन बाजै बाजै दखानियानो गोबाव जाबाय बे बाजैजों लोगो मोननाया ना मोजां दङ दा बाजै दा आदामोनाबो दङ दा मोजां ए हनै सासे ओइ न'आव पाका गोजाना नंगौ मा खालामदों नोङो नोंबो रायलायनो गोरों जाबाय अनजालु सोरथो आबैनाव थांनायसै आबैमोननाव थांनायसै दा थाङाखै गारिखौनो गाखोबासै नंगौ ओंखायनो खस्थ' जासै खस्थ' मोनसै ना जासिमावनो उदालगुरियाव साफै नालाय खस्थ' जायो अदालगुरिनि रावखौ एसे रोंस्राबाय नामा नोंबो रोंबाय माहाय रोंस्राबाय अदालगुरियाव हायबाथाय माबा सान्दा मोनस्रायो र' बोथोराखौ सान्दा मोनस्रायो आरो जाया जेखियानो जा मानो बाथ्राया गोबां बाथ्रा रायलायबाय बाजैबो लोगो मोनदों ओमफ्राय गामिनि लाइमोनफोरखौ लोगो मोननानै फिन नैबे जायगायाव बे ग्राउन्डआवनो खालामा नोंसोर बेयाव खालामनायाथ' जेबो खालामाखै जों फाउन्डेसन डे गायसन सान बावहाय खुंनाय जादोंमोन ओरैबायदि गिदिरै खुंदोंमोन बे जायगायावहाय बेखौ गोसोखांदों फैनानै माने बावनो हाया आं दहाय नोंनो खोन्थाखाबायना रन्जन दैमारिखौ जायानो जेखियानो बुङा मानो
एसे मोजां रावखौ खोनायोब्ला मोजां नाङो ओमफ्राय एसे जुदि बोरैबा बुंबाथाय ना गोसोआ एसे बोरैबा नाङो आरोखि लाइट सावना होनायजों बिराद स्रां नुस्राबावदों आरोबाव जेखियानो जादोला थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जै बर' हारिनि